ओइ लबिया दे बुंहरद' थाब थाब बेमार हामनायनि गाइसफोरनाव मा होनहरो। दे लबियाया थाब मोजाङै मोजां हामनानै फैदो, जानाय बादि नांफैदोलाय लबिया होननानै एसे एनै आर'ज गाबदो आंनि थाखायबो गाइसमोन। थाब मोजां हामनायनि। हरनै आंहा थास' आथिं सेलायबायहाय, दाख्लै खानाया आङो जुबुर जुथुर थास' बिबारजों थास' आथिं खानाया, बेखौनो दिनैसो सायनो टाइम मोनदों नै सिखाजोंसो। सनाफोर मादैया ओंखाम जानायनि फारियाव फैलायबाय। सनाफोर, मादैना ओंख्रिया नै दिनै थास' आथिंजों ना गोरानजों, ओमफ्राय मुदुफुलजों दालिजों, ओमफ्राय बे बानलु बाथोन एसे दं, बानलु गोरान लाबाय। बानलु बाथोनखौ सिफ्लेदेरनोसै बानलु गोरानजों। खुदै गजोबखायो सयथि। थ' सनाफोर नायलांदो दालि। दालि मुदुफुल दाख्लै न'आव थांदोंमोन ना, मुदुफुल लाबोदों नै। बिदि रुफानानै संबा गोथाव मोनो आं। थास' आथिंखौ जाग्रोनोसै सनाफोर। ना नायना नाखौ एवना होदों आं, बिराद गोथाव मोदोमखादों। थास' आथिंखौ जि गोबावसैमोन जायैया, दाख्लै खानाया, बेखौनो दिनैसो संनो टाइम मोनदों सायनो। थास' आथिंजों जाग्रोनोसै मादैया। थास' आथिङा एसे मोदोम जाहांबाय, रन्दै हाबबाय। सनाफोर, दुखुनि खौरां, मानो होननानै बुङोबा आंनि लोगो लबियाना हथात हस्पिटालाइज जानांदों। नायनो नागिरदों दिनै, माबा थाब थाब जानानै नायनोसै मा खालामो, दा थांनानै नायबासो मिथिगोन। सिबाय आंजों भिडिअ दाख्लै, बेखायनोसो आंखौ एसे होनहांदोंमोन, भिडिअ मोनसे लाबोनांगौ, भिडिअ मोनसे लाबोनांगौ आंहा होनबाय थादों। गैया, आंहाबो टाइम मोना, थांलाय ओरै फैलाय खामानियानो। माने होनदोंखि हिनजाव मानसिफोरनि टिउमाराथ' अबाव जायो मिथिखायोना, बयनावबो बे जायगायावनो जायो, आरो बेनो जादों आरो टिउमार। ओमफ्राय दा मानसियाथ' एसे सिरियास नालाय, थाब अपारेसन खालामनांगौ जादों। लांबाय, सानसे साननै नायबायबो, अपारेसन लिरबाय जाहैदों। बेखौनो दा दसे नायनोसै। मानसिनि जिउ दसेनो मा जायो मा जाया, बेखायनो सम मोननायावनो फुरथि खालामखानांगौ, जाखानांगौ, इन्टारेस्ट खालामखानांगौ। बेसारा बेथ' दा मोनजालाना। बेमारालाय जाबाबो जायो, जायाबाबो जाखायो, बयबो बयनावबो जायो बेमारा, मोनसे नङा मोनसे जाखागोन। आरो बेदर जाबानोदि बेमार जायो बे नङा, खिन्थु मेरला मानसिखौ नुबाय बेदर जायै ना जायै मानसिफोरनाव बिराद गिदिर गिदिर बेमार जानानै दं, आरो मेरला थैलांबायबो। खाफालनिसो खोथा, देहाजों लोगोसेसो। गोथावमोन थास' आथिङा, आयु। फाग्ला जागोन मानखायाखै। एबार दालिखौ दांसै मादैया। बैनि सासे आब'जों आंजों नायनो नागिरदों, लोगो लाहरदों बेयो। बरिया। बेदर गैयाबाबो बरिया गोथाव। आं दालियाव बिदि मुदुफुल होनानै जानो मोजां मोनो। दाख्लै न'आव थांनायाव लाबोदोंमोन नालाय। बरिया। माबाथाय ओंखाम जानाया गाला गिला जायोलै दाम गैयै सनाफोर। मादै जानायखौ मादैया मोगथाङावबो बिदिनो जाखायो, बयबो मिथिखायो आंखौ। गामिनि मानसिफोर सिनायनाय मानसिफ्रा। नैखौ बेदर बादि जालायथारबाय। बरिया। बेटारि मोनबाय, बेटारिखौ गाखोदानसै जों। चलो लेके आओ। अरे इधर नहीं रखना रे भाई। तो फैबासो मोनसिगोन मा जादों। फनखौबो हमाखै, माने फना गावलायाखै खोमा, खि सिरियास जादों मोनथिला आरो दा मा खालामनानै मा जादों आं बेखौ मोनथिला, थांनानै नुहैबासो मोनथिगोन। नोंथांमोनहाबो नायलांफादो लबिया मा कन्डिसनाव दङ दा, नायहैदो नोंसोरबो। नै लोगोफोर, आंनि गामिया बै नुहुरनाय रोमै रोमैयानो दे आंना, आंनि बोरायनि गामिया बै न' नुहुरनायनि ओरै सानजाजोंनो आंनि गामियाहाय ओरैहाय। ओमफ्राय आङो बै दै थिल थिल नुहुरनायाव बिनि लान्जायथिंहाय बिराद ना गुरफैयो आङो, नुगोन नोंसोरो मेसेङाव आं बाहाय ना लांफैयो बोसोरे। बिराद समायना भिउ नै, बोथोरा ओरैबायदि समायदोंना, बार खोलो खोलो बारदों, अखा फिसा फिसा हादों। सनाफोर जों लागो क'क्राझारावहाय। नै जों हस्पिटालाव, इसोर हस्पिटाल। सिबाय लबिया गाबदोंनो, माबादि गाबखो मानो एसे खबर लाहैनोसै नै। लबिया गाबदोंनो अन्थाव बाथाव। अ नै लबियानि बोराया नेगासिनो सिबाय अन्थाव बाथावनो। नै सफैबाय। नायलाय लबिया मा पजिसनाव दं, जारलासोहाय। सोर अमा हाखा हुखा जाखाबावनांगौ जाखो? बेथ' मोनजानो नै आखाइ मानि गैला जालाहाय। लबिया माखौ जाबावनांगौ जाखो? खुसिनि मोदै। दे सना दे, जेबो जाया दे, मा टेनसन लादोंलाय? टेनसन लानाङा, स्ट्रंसो जानांगौ बिदियाव, मिथिबाय? जेबो टेनसन लायाखै। दे नोंथ' अमा बेदर मोनजानांगौबा बोसोरसे थानांसिगोनहाय, बोसोरसे थानांसिगोन ना अमा बेदर जानांगौबा। ना जागोन, भेजिटेबोल मैगं जागोन, बायदिसिना जागोन, बिदिखौ गारो। मा मा जागोन होनदों? माबा भेजिटेबोल मैगं बायदिसिना कफि लाइ लाफा। बेदर मोनजायाबा? बेदरखौबो मोनजायोहाय, मोनजायालासिनो थाया। सिबाय लबियाखौ अपारेसन खालामनो नागिरदों, नै सेलेन होदों। गोथां गोथिं हथारसो जाब्रबदों, हथारसो जाब्रबदों, हथारसो जाब्रबनाय नै। आंबा आन्दाज मोनलायथाराखै माला माला बिदि जाखो। जोंना बेमारिया रायलायगासिनो थेव थेव। लबिया नोंनि सल'आ खोन्थादो, हस्पिटालाव फैनायनि सल'आ मारै जाया? हस्पिटालाव फैनायानो सल'सो जादों। लकेलखा खाथिखा बे इसोर नार्सिं हमाबो। ओमफ्राय फ्लाइअभारनि सोनाबहा नालाय, ओमफ्राय आं मालाबाबो फैफेराखै, नुहुरबाय, न'खौथ' नुखायो फ्लाइअभारनि गोजौजों थांलाय फैलाय जानायाव। ओमफ्राय दाना दिनै आं एडमिट जानो फैबाय थफ्ला लानानै, ओमफ्राय न'नि मानसिफोरबो फैजोब्बाय, खनसेयैनो ज' फैदोंमोन, लामायाव उन सिगां जाबाय। दाना आंना फिसाफ्रा सौफैजोब्बाय, आंखौ लाबोग्रायाबो सौफैजोब्बाय, जोंहासो बोराय बुरै थफ्ला लानानै सोनाबनि लामाजों हाब्बाय, गारिखौ नुहुरखाबाय नालाय बैनो जागोन होननानै फैफेराबाबो। दाना हाबनांगौ लामाजों हाबासै, सोनाबहा हाखर हालाजों थांबाय। दाना बोराया होनबाय, अपारेशन खालामग्रा सिजारिन खालामग्रा जायगायानो सोरबा लामाया बिदि जायो, जिजोबलांगोनसो लामा लामा होनलांबाय। थांबा दहाय गारि नुहुरजोब्बाय, थांनानै नायबा मोसौ गोजाजोबसै। दाना नङा, ओमफ्राय दाना दिग लानानै फैफिनबाय, सानजानि लामाजों हाबफैबासो मोनबाय। बेसे लासिं सिं जायगानि मानसियानो जायगा खायावबाबो थांलाय फैलाय गैयाबा लामा मिथियाबा बिदिनो जायो। खम जारला लबिया सिबाय, माबा इसोर हस्पिटालखौनो नुफेराखैनो, लामायानो दुब्लिजोंसो लानानै थांदोंनो बोराय बुरै थफ्ला लानानै, खम जारला मिनिथावथावनो। नुदोंबाबो लामाखौ मिथिया। औ, इसोर हस्पिटाल होननानै बे फ्लाइअभारनिफ्राय नुयोब्रा नुनाया, ओमफ्राय लामाया बेवहाय कनफिउस खालामो। ओमफ्राय मोनसे सोनाबजों फैनाय दं, ओमफ्राय मोनसे सानजाजों फैनाय दं नालाय, सोनाबजोंआसो बेजों हाबनाय लामा टारगेट नुखायो, ओमफ्राय सानजाजोंसो ओरै सिंजों हाबनानै ओरै फैयो नालाय, बेहायनो मानसिफ्रा आन्दायो फैफेरिफ्रा। बिराद लासिं सिं जादों। थफ्ला लानानै बोराय बुरै दुब्लिथिं थांबाय बिसोरो। बोराय बुरै थफ्ला लानानै थांबाय, लामायाबो गग्र' गाग्रा गग्र' गाग्रा, नुहुरखाबाय गारि गोजा, VIP गारि गोजा, मोजां मोजां डाक्टारफोरनि। नायबा सहैबा मोसौजोबसो, बिहारिफोरनि मोसौ खालाजोबनाय। खम जारला। नै जों ओंखारबोबाय, लबियाखौ गारबोबाय। बैयाव साहा लोंहैयो नामा केन्टिनाव? थ' लोंहैबा बैयाव बै साहा लोंनानै थांसै। साहा लोंसै जोंहा नै, साहा एसे लोंलांसै, जाथ'ला। नैबे मादैखौ लोगो मोनदों नै जोंहा, बिस्राबो न'आवनि मानसि लाबोदोंनो पेसेन्ट फिसाजो। लोंद' मेम। नै बे लामाजोंसो फैदों जाहैदों, मिनिनानै फैखागोन। लबिया मोनहा बोराय बुरै नैबे लामाजों फैनानै आन्दायफैदोंनो बेसाराफोर, आरो लामाया नै बेजोंसो। फैदो। नै जों बबे लामाजों बारस'नो नागिरदों, बैजों थांथारनांगौ। आयौ आयौ आयौ, आंहा थालांसै, गाहा थांग'बावबाय। मोनबाय नै बेटारि। फैबाय सनाफोर जोङो लबियाखौ नायनानै, ओमफ्राय ओरैबायदि मोजां ना दिनैनि बोथोरा, आयै बार खोलो खोलो, नै सिनारिफ्रा माइ गायनाय, जि मोजांखा दिनै बोथोरा। अखायाबो फिसिर फिसिर हादों।